थांनाय 30 नभेम्बर खालि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारिनि जिउ गोमानाय दुखुथिया नखराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा सौहैनानै सावरायदों। मिथिनाय बादिब्ला गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारिनि गोथार सारादुखौ खुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा नखरनि सुबुंफोरजों सावरायहैदों। नखरजों सावरायहैनानै दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला एबसु आरो खोला क'क्राझार दख'रा एबसुआ जथायै गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारिनि गोथार सारादुखौ खुंनो थि खालामो। नखरनि सुबुं आरो गामिनि रायजो राजाफोरजों सावरायनानै एबसुआ फैगौ 14 डिसेम्बर खालाराव रुंसारि मंगलसिं नार्जारिनि गोथार सारादुखौ खुंनो थांखि लायो। सावरायहैनाय समाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि नेहाथारि खाम्फा बसुमतारीआबो दंफायोमोन। जोबोद दुखुनि बाथ्रा, बड'लेण्ड आलादा रायजो सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि आंगो असे बिफा मंगलसिं नार्जारि बिथाङा दाख्लैबावै 30 नभेम्बराव हरखाबै गोब्राब जब्रायाव गोलैनानै रुंसारि जायो आरो दिनै बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननाय जों फोरमायदों आरो बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनायाव जोङो आर'ज गाबदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जा आरो क'क्राझार जिल्ला एबसु लोगोसे साउथ क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफाद दख'रा जोङो जथायै बेयाव बिनि बाथिपारा गामिनि जि गावबुरा आरो बिथांनि नखरनि जि बाय बाहागि दङ आरो नखराव दा मंगलसिं नार्जारि मानगोनां बिथांनि अनजालि बिसि आरो बिथांमोननि बिहामजोजों लोगोसे सानै, सासे फिसाज्ला आरो सासे फिसाजो, बे नखराव दा साब्रैल' सोद्रोमा दङसै। बिथांमोनखौ जों लोगो हमफैदों आरो बिनि गुबै बाथ्राया जाहैबाय जे मंगलसिं नार्जारि बिथांनि जि नखर, बे बर' माहारिबाद, बड'लेण्ड सोमावसारनाय, बर' हारिनि आइडेन्टिटिनि मोनसे माने गिदिर बिहोमा थानाय मोनसे नखर आरो बर' माहारिनि मोनसे आदर्शनि नखर। आरो दा सुजित नार्जारि मुंख्लं बिथांनि बिफाया अबथिरायै सोरगोआरि जानायनि उनाव बिथांनि जि आलो गोजोननि थाखाय आरो गासै जिखिनि आसार खान्थि दङ, धोरोमारि आसार खान्थि, गामिनि आरो नखरनि जिखिनि नेमखान्थि दङ, बेखौ मावफुंनांगौ मोनसे थाबाय आरो बे दसाखौ बिथांमोना फैगौ 9 डिसेम्बराव नखरनि आरो गामिनि बाय बाहागि गासैबो बेखौ जथायै मावफुंगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंनि क'क्राझार जिल्ला एबसु आरो साउथ क'क्राझार आनसलिक एबसु आरो गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रा जिल्लाफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों बिटिआर सरकारा स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' बिथाङा दाख्लैबावै बेयाव बाहागो लाफैदों आरो बिथाङा सरकारनि फारसेनिफ्राय बिथांमोननि सारादुखौ खुंफुंनो थाखाय मदद होनायनि बाथ्रा बुंदों। दा दिनै जोङो गावबुरा, नखरनि मानसि आरो गासै बाय बाहागिजों सावरायदों। फैगौ 14 डिसेम्बर बुधबार सानाव, बे मोनसे गोथार सानाव मंगलसिं नार्जारि बिथांनि जि सारादु, राजहुवा जि सारादु, बेखौ जोङो खुंफुंनो थाखाय थिग खालामबाय आरो बे हाबाफारियाव गासै जोङो 2000निबो बांसिन गामिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला, चिरां बा गुबुन गुबुन गासै आसामनि जिल्ला दख'राफोरनि जोंनि एबसुनि बाहागो लागोन। गुबुन गुबुन माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, आइजो अनसाय आफाद आरो आगुनि सोमावसारग्रा दैदेनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायगोन। सरकारनि जायफोर दङ, जायफोर रुलिंआव दङ आरो जायफोर अप'जिसनाव दङ, जायफोर पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ, बिथांमोनखौबो जों हांख्रायगोन। खारन सोमावसारनायाव जों बयबो जयै दङमोन, जयै बाहागो लाबोदों आरो दिनै राजखान्थियाव रुलिं आरो अप'जिसन थायोब्लाबो जोंनि जि मर्यादानि मोनसे नेरसोन सुजित नार्जारिनि नखराव आरो बिथांनि जोनोमगिरि बिफा, बेखौ जोबथा जोङो मान होनाय
बा सिबिनायनि थाखाय बयबो बाहागो लानांगोन। आं बिनि थाखायनो बयखौबो बाहागो लानो खावलायबाय। आरो बे सारादुखौ खुंफुंनायाव जिखिनि जोङो नेमखान्थि दङ आरो जिखिनि जों हाबाफारि लागोन, फुंबिलियाव जोंहा बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय थागोन। बिनि उनाव दसे समनि थाखाय जोंहा सावरायनाय थागोन आरो बिनि उनाव रायजो राजाफोरखौ जिखिनि जोङो सिबिनांगौ बा जाहोनांगौ बेखिनि आयदाया थाबाय। बे गासै बिथिंफोरखौ जोङो दिनै गुवारै आरो गोथौयै सावरायबाय। आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै बर' माहारिखौ नैबे मंगलसिं नार्जारी बिथांनि न'खरनि जानानै आरो बिथांनि सोरगोआरि जानायनि उनाव बिथांनि सारादुखौ मोजाङै जाफुंसार महरै खुंफुंनो थाखाय गासैबो जाहाथे बाहागो लाफैयो, जोङो गासैखौबो हांख्रायबाय। आरो जोङो लाइजाम हानायसिम जोङो बयनोबो होगोन। आरो जायफोरा समनि थाखाय लाइजाम मोनस'वा बा गोबां माखासे थासारियाव लाइजामा सौहैयाबो जानो हानाय, जोङो खावलायगोन टेलिफनिक बा जोङो गुबुन गुबुन मेडियानि गेजेरजों बिथांमोनाबो जाहाथे बाहागो लाफैयो। आरो दिनैनि गुबै उद्देस्यआनो जाबाय बे सारादुखौ खुंफुंनायनि थाखाय जोङो खौरां लाफैनाय आरो सावरायफैनाय। आरो जोङो फैगोन 14 डिसेम्बराव बिथांनि जे राजौआ सारादु बा माने बान्द्रा, बेखौ जोङो खुंफुंनो थाखाय दिनै थिग खालामबाय। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।